दंखायो सिपियाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला हे असहायबो सा खनद्रासलै बे सा खनद्रा मानसिखौ सा खनद्रा बादिखौ मा रायलायदों बिदिलाय दंखायो पकेटाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला खाननानैबो नोङो गनाय नङा होसोनायाव हले रावजोंबो जेना आं एक्सन होयो गोजानब्लाबो नैबे मोन्थोरा होसोनायाव हले रावजों खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय तो लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नायनानै हमनो हाखाबाय जानांगौ दायो ससियेल मिडियायाव नोंथांमोना नुगासिनो दङ एनिथिं एमजे इउटुबारनि हिन्जाव लांखारनाय माखासे पस्टफोरखौ तो बाथ्राया थारैनो सैथोमार बिथांमोनानो गावबा गावनि फेसबुक पेजआव फोसावनानै लाखादों आरो बिथांमोना गावबा गाव गोसो जानानै गोरोबलायनानैसो लानानै खारदों होननानै बुंदों तो बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना बिथांमोननि माखासे पस्ट होनायखौ नायब्ला मिथिना मोनगोन जे हिन्जावसाया बुंदों जे बे आंनि फेसबुक एकाउन्टमोन नाथाय बेंटलनि सोमखोरा पासपर्ट गासैबो लाना आं जेखे होआ दानबाय थायो जायनि थाखाय आं गोदान एकाउन्ट खुलिनांबाय आंखौ अत्याचार खालामो लोगोसे एमजे आरो आं गोसो मिलायनानैसो फैदों जाय जायगायाव नखर थाखानायबाबो एमजेआ नखर गैयै बायदि हारसिं जानांनाय सोमखोर नोंखौ लास्ट वार्निं होबाय आं आंनि एकाउन्टजों मा खालामबाय थायोब्ला किन्तु बाव एमजेनि दाय गैया जों गोसो मिलायनानैसो फैदों मिथिखा तो बेबायदि होननानै बुंदों हिन्जावसाया बुंदों आरो गोदानै मोनसे फेसबुक पेज खुलिदों स्टारलिना नार्जारी होननाय तो बेनि सिगाङाव बिथांनि सिगांनि फेसबुक पेजखौ सोरबा बेंटलनि सोमखोर होननाय सुबुङा पासपर्ट गासैखौबो लानानै जेखे होआ दानबाय थायो होननानै फोसावदों तो बाथ्राया जाहैबाय बै सोमखोर होननाय सुबुङा सोर बेखौ जोङो समजों लोगोसे मिथिना मोनगोन जायखौ दायो सोमखोर होननाय सुबुङा सालायगासिनो दं होननानै हिन्जावसाया बुंदों तो दायो लोगोसे हिन्जावसानि बिमा बिफाया बे जाथायखौ लानानै बेंटल आउटपस्टआव एफआइआर होनाय जाबाय गावनि फिसाजोखौ मोनफिननांगौनि दाबियाव।